Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दिनै मोननैसो निउस लाना फैदों। बे निउसआनो जाहैबाय मोनसेया गुड निउस ओमफ्राय मोनसेया बेड निउस। गुड निउसआनो जाहैबाय नोंथांमोना आंखौ जेसेबां सापर्ट खालामबोबाय आरो दायो माने आंना साबस्क्राइबारा 10K जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना आरो एसे नाजाबाव 10K साबस्क्राइब जायोब्ला आङो लाइभ फैगोन। आरो बिनिनो बेड निउसआ जाहैबाय आं माने साननैसो थानानै अरुणाचलाव थांनांसिगोन आरोना आंनि मोनसे पार्ट टाइम जब मावो आङो अरुणाचलाव नोंसोरनो आङो सिगाङावबो खिथाखादों भिडिअनि गेजेरजों आं बेयाव थांनाय जासिगोन बेनिफ्राय रस्टिं भिडिअखौबो बानायगोन आङो सम मोनब्लानो माने अबेबा जायगायाव मोनहैबा आङो पस्टिं जायोब्ला नेट मोनाबो जानो हागौ नेट मोनाब्ला आङो मासाव खनसेबाबो आङो गाहायाव फैनानै माने टावार नांनाय जायगायाव फैनानै भिडिअखौ बानायनो नाजागोन आपल'ड खालामनो नाजागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय थ' नोंथांमोन आंनि बुंनाया बेनोसै नोंथांमोना जेसेबां हायो एसेबांनो थाब खालामना होदो 10K साबस्क्राइबारखौ बिनि उनाव आं लाइभ फैगोन नोंथांमोना मा कुइसन सोंनो हागोन आङो माने साननैसो थानानै बारा गोबाव गैला साननैसो माने गाबोन समफोरनि गेजेरावनो आङो थांसिगोन अरुणाचलाव थ' माने थांनो गोनां जायो लेटार फैबानो मा होनना बुंनो मावनांगौ डिउटि मावनांगौ खामानि थांनो गोनां जायो मा समाव मा जायगायाव मोनहैगोन बबे जायगायाव मोनहैगोन खिन्थु आङो बेखौ बुंनो हाया दा गावनि किस्मतनिसो बर्डाराव थांनांगौ जायोना बबे जायगायाव पस्टिं जायो बेखौ बुंनो हाया नेट गैयि जायगायाव मोनहैबाथ' बिराद खस्थ' माने नेटबो नाङा माबो नाङा खालि लेन्डलाइनजोंसो फन खालामनो मोनो आरोना न'नि मानसिफोरखौबो थ' नोंथांमोन बेनोसै आंथ' नोंथांमोनजों बिराद इन्जय लाबाय दा भिडिअआव इउटुबाव ओंखारनानै जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामगासिनो दङ आरो इयुनावबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन दा बेनोसै जों बयबो केरियारखौ बानायना लानांगौ इउटुबाथ' जोंनि मोनसे हबिसो बेयो गाव गावनि रोंगौथिखौ देखायनायसो आं बेखौ साननानै लायो थ' नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोनखौ आङो इयुनावबो मोजां भिडिअ होबाय थानो हागोन आरो गोजौआव थांनानै आङो माने बर्डाराव थांबाबो आं ओरैनो थाया नोंथांमोननो मोजां जायगा सिनारिफोर देखायगोन आङो जेरै चाइना बर्डारफोरा माबायदि दाथ' सिगाङाव आं पाकिस्तान बर्डारफोरखौबो देखायखांबाय नोंथांमोना जुदि नायाखैब्ला आगोलनि भिडिअफोरखौ चेक आउट खालामनानै नायबानो जाबाय आं बहा थांखो बबेयाव थायोमोन नोंथांमोना देखायगासिनो दङ आङो थ' बिदिब्ला नोंथांमोन आंनि बुंनाया एसेनोसै नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो 10K साबस्क्राइबारखौ थाबैनो खालामदो नोंथांमोन बाय